बे टपिकआ जाहैबाय जोंनि गेजेराव जाबाय थानाय मोनसे ट्रेन्डिं जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबाय थानाय मोनसे ट्रेन्डिं आरो मोनसे जोबोद मुगैथाव मोनसे जोबोद माने दुखुनांथाव जाथायनि सायाव बे भिडिअखौ आं बानायनो होननानै गोसो जादों लोगोफोर। जों अखानायब्लानो ससियेल मिडिया खुलिब्लानो फेसबुक खुलिबानो इउटिउब खुलिबानो जों माखासे खौरां नुनो मोनो। बे खौराङानो जाहैबाय सोरबा हिन्जावा सोरबा हौवाजों खारफानाय आरो सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावखौ लानानै खारबाय थानाय। गावनि उन्दै उन्दै 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोरनि गथ'फोरखौ गारनानै मोजां सोलोंथाइ होनो नागारै बिसोरो गावसोरनि गोजोननायखौ मोननो थाखाय गावनि उन्दै उन्दै गथ'खौ नागारनानै सोरबाया सोरजोंबा खारफालांनाय सोरबाया सोरनिबा हिन्जावखौ लाना खारनाय बे जोंनि गेजेराव दायो जाबाय थानाय जोंनि बर'नि गेजेराव जाबाय थानाय मोनसे बार्निं टपिक लोगोफोर। बे टपिक आरो बे जाथायनिफ्राय जों रैखा मोननो थाखाय दिनै बयबो हुसियार जानाया गोनांथि लोगोफोर। जों बे जाथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय जोंनो थाखाय गिबियावनो नांगोन लोगोफोर, सेथियावनो जोंनो नांगोन लोगोफोर इडुकेसन जेरै जों स्कुल कलेजनि इडुकेसन आरो बेजों लोगोसे जोंनो नांगोन लोगोफोर धोरोमारि सोलोंथाइ। जाय धोरोमारि सोलोंथाइया जोंनि गोसोखौ खानानै दोननो हायो, जाय धोरोमारि सोलोंथाइया जोंनि गोसोखौ दिदोम लाखिनो हायो, बेबायदि सोलोंथाइखौ जों बयबो लानो आवगायनाया जोंनि थाखाय मोनसे बै गोथौ हाखरनिफ्राय बारग'नायनि मोनसे लामा लोगोफोर। बिदिब्ला बेनि सोमोन्दै नोंथांमोननो फंनैसो खोथाखौ बुंनो नाजागासिनो दङ। जोंनि गेजेराव दायो बे जाथाया मानो थाखाय जाबाय थानो मोनदों? बेनि मेन जाथाया जाबाय लोगोफोर जोंनि गेजेराव सोलोंथाइनि आंखाल। जाय उन्दै उन्दै जोंनि लाइमोनफोरा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव जेब्ला कलेजाव हाबहैयो, बै कलेजाव हाबहैनाय लोगो लोगो बिथांमोना मोननालाय जे आंथ' गोबां गिदिर सोलोंथाइ मोनबाय आरो गोबां गिदिर सोलोंथाइ मोननायनि जाहोनाव आं थारमाने बिमा बिफानि खोथा खोनासंला, बिमा बिफानि आरो जोंनि भाइ बाहागिनि खोथा खोनासंला आरो बैयाव सोरबा सिख्लायाबो मेट्रिक पास जाखांनानै बै कलेजाव हाबहैनाय लोगो लोगो गोदान जेरै बैसागो बोथोरनि ना खुरसाया गोदान दै मोननानै हानजा हानजा रंजानाय बायदि बैसोरो माने लाइमोनफोरा माने गावखौनो बावसोमनानै माने गावखौ हगारसारना होयो आरो बिसोरो मोजां मोननायनि लैथोआव गोदोलायहोयो। आरो बेबायदि मोजां मोननायनि लैथोआव गोदोलायनानै कलेजनि केन्टिनाव दुखानफोराव साहा लोंजालायनानै 12था जालायलायनानै बिसोरो गावसोरखौ माने ओरै एट्राक्टिभ खालामलायनानै लायो जे माने बिसोरो हाबा जानायनि अनगायै माने जेबो राहायानो गैला। बेबायदि खालामनानै लाहैनायनि जाहोनाव बिथांमोना मेट्रिक पास जानाय लोगो लोगो बेबायदि कलेज हाबहैनाय लोगो लोगो बिथांमोना उन्दै बैसोआवनो हाबा जायो आरो हाबा जाखांनायनि उनाव बिसोरो बोसोरनै बोसोरथामनि उनावनो आरो बिसोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैयि आरो अनलायनाय गैयि बेबायदि थासारिया सोमजियो। मानोना बिथांमोना उन्दै बैसोआव हाबा जानायनि जाहोनाव एसेबां गावसोरनि संसारखौ जानायनि फारसे, संसारखौ माबायदि सोलिनांगौ बेबायदि संसारनि फारसे बिथांमोननियाव साननाय आरो गियान माने 1 इन्सिबो सोलोंथाइ मोजां मोनैनि जाहोनाव बिथांमोना बेबायदि जाथायाव गोग्लैनो गोनां जायो। जायनि जाहोनाव बिथांमोना 2 बोसोर 3 बोसोर हाबा जाखांनायनि उनाव सासे उन्दै खुदिया जोनोम मोनखांनायनि उनावबो बिथांमोना गुबुन सेंग्राजों गुबुन हौवाजों गुबुन हिन्जावजों गुबुन हौवाया बेबायदि लानानै खारलायलायनाया जोंनि गेजेराव जाबाय थानाय मोनसे बार्निं टपिक लोगोफोर। दायो बेखौ जों हमथानो थाखाय सेथियावनो जोंनो नांगोन इडुकेसन। जाय इडुकेसना मोननै जाबाय, मोनसेया जाबाय स्कुल कलेजनि इडुकेसन, मोनसेया जाबाय धोरोमारि इडुकेसन। लोगोफोर बेखौ जों मोजाङै मजबुतै लालांनो हायोब्लासो जोंनि फैबाय थानाय बोसोरखौ जों बासायनो हागोन। नङाब्ला जों फैगौ 10-20 बोसोराव जों गुबुननि गलाम जानो थांगासिनो दङ लोगोफोर। मानोना जाय न'खरनिफ्राय गारनानै गालांजानाय गथ', बे गथ'नि सोलोंथाइया मा लोगोफोर? जाय गथ'खौ जों उन्दै समाव मोजां स्कुलाव होनांगौ, मोजां सोलोंथाइ होनांगौ, बे समाव जुदि जों गारनानै गालाङोब्ला बै गथ'आ बबे लामाजों हान्थिगोन लोगोफोर साननानै नाय। बे गथ'नि जिबना अरायनि थाखाय खोमसि लामायाव गोग्लैलांगोन लोगोफोर। बिदिब्ला जों बेखौ हमथानो नाजानांगोन लोगोफोर। जोंनि दान्दिसेनि गोजोननायखौ लानानै जों जोंनि फिउचारखौ बरबाद खालामनो दा सानसै जोंनि फैबाय थानाय लोगो नोंथांमोन। बिदिब्ला लोगोफोर जोंनि फैबाय थानाय इयुनखौ मजबुत खालामनो थाखाय जों बयबो जानजि खाफ्रानांगोन लोगोफोर। मानोना दिनैनि खुदियानो गाबोननि दैदेनगिरि। जों दिनैनि खुदियाखौ बरबाद खालामनानै जों गाबोननि फिउचारखौ बरबाद खालामगोन। अब्ला जों दिनै बड'लेण्ड होननानै होख्रावबाय थायो, जोंनो बड'लेण्ड नांगौ। नाथाय बै बड'लेण्डखौ सालायनो थाखायनो जोंनियाव सासेबो दैदेनगिरि गैया जाहैगोन, सासेबो जोंनो थाखाय गोग्गो दैदेनगिरि गैया जाहैगोन लोगोफोर। नोंथांमोना सेथियावनो मोजां सोलोंथाइखौ लानो नाजानांगोन आरो बै सासेया गुबुननि हिन्जावखौ लाना खारनाय, गुबुनना गुबुननि हौवाजों खारफानाय, बे माबाखौ जोङो कमप्लिटलि बन्द' खालामनो हानांगोन लोगोफोर। बन्द' खालामनो हाथारनांगोन। नङाब्ला जों फैबाय थानाय समाव गुबुन हारिनि गलाम जानो थांगासिनो दङ लोगोफोर। जों गुबुन हारिनि गलाम जानो थांगासिनो दङ। जोंखौ दासिमबो
थगायनो थाखाय सोलो आरो बोलो होरागासिनो थायो लोगोफोर। जोङो दाउसा मावरिया बायदिसो जों गुबुन जायगायाव ओंखारोब्ला जों न'आव थाबाल'सो गावखौनो गाव माने मोसा, नाथाय जों बाहेरायाव ओंखारब्ला दाउसासो लोगोफोर। बेखायनो जोंनो नांगौ सोलोंथाइ। सोलोंथाइ गैयाब्ला लोगो नोंथांमोन आगानसे आगानसे हान्थिनो थाखायबो गोबां साननो गोनां लोगोफोर। बेखायनो आं बुंदों लोगोफोर, बै जों गाज्रि जाथायनिफ्राय जों गावखौनो मुक्ति खालामनांगोन लोगोफोर। दसेनि गोजोननायनि थाखायनो नोंथांनि गथ'खौ बरबाद खालामनानै हाखराव गाब्र'होनानै गालांनो दासा। जुदि नोंथाङा बिदि खालामनो गोसोमोनब्ला गथ'खौनो जोनोम होनो नाङामोन। जुदि गथ' जोनोम होनानै नोंथाङा जुदि बिदि खालामनानै गालांब्ला अब्ला जोंनि फिउचार बरबादनि लामायाव लोगोफोर। टेक केयार लोगोफोर, बेबायदि गाज्रि खामानिनिफ्राय अराय सम साबधान जानानै था। बेथ' जाहैबाय लोगोफोर सोलोंथाइनि आंखालनि थाखाय। आरो मोनसेया जाहैबाय सोलोंथाइ थासेयावबो सोरनिबा बिमा बिफाया सोरनिबा धोन दौलतखौ नुनानै, सोरबा सासेल' फिसाज्ला बिथांमोनहा गोबां धोन दौलत थानो हागौ, नाथाय जाय गोसो गैयै हिन्जावसाखौबो बै हौवानो जर जबस्ति हाबा हरनायनि जाहोनाव जानो हागौ बिसोरो बोसोरसे बोसोरनैनि उनावनो गोरोबनाय गैया जानानै आरो बै सिख्लाया बै सेंग्रानि गोदोनि स्कुल लाइफआव बा कलेज लाइफआव मोजां मोननाय जाय सेंग्रा, बै सेंग्राखौ माने गोसोखांनानै बै सेंग्राजोंनो बै सिख्लाया थांफिननो थाखाय प्लान खालामनाय, बेबो मोनसे जाथाय जानो हागौ लोगोफोर। बेखायनो जों सोरनिबा धोन दौलतखौ नुनानैबो जर जबस्ति जोंनि गथ' गथायखौ हाबा होनायाबो मोनसे साननो गोनां बाथ्रा लोगोफोर। आरो मोनसेया जाहैबाय जोंनि जाय उन्दै समाव हाबा जानानै जोंनि लाइमोनफोरा हाबा जाखांनायनि उनाव बैखौ न'खरखौ सोलिनो थाखाय, संसारखौ सालायलांनो थाखाय जों गोबां गोजानाव जेरै बेंगलर केरेलाफोराव अन्थाइ बुख्रुबो टाइल्स दैखांनो थाखाय थाफैयो जोंनि लाइमोनफोरा हाबा जाखांनायनि उनाव न'खरखौ सालायनो थाखाय। अब्ला बैयाव जोंनि आइजोफोरा, जाय हाबा जाखांनाय आइजो, उन्दै बैसोआवनो हाबा जाबाय नालाय बारा सानस'नो हायै आइजो, बिथांमोना मा खालामो, हौवाया गोजानाव थाहैनायाव हौवाया खाथियाव गैयिनि असिला लानानै गुबुन सेंग्राफोरजों सुबिदा लाखुमानानै बै सेंग्राफोरजों बा बै हौवाफोरजों सुबिदा लानानै गावनि हौवा गैयिनि असिलायै बियो गुबुन हौवाजों खारफालांनाय, बेबो मोनसे लोगोफोर जाथाय। आरो मोनसे जाथाया जाहैबाय लोगोफोर, जाय हौवाया मदारु जौ सेरेब लोंनानैल' गावनि न'खराव दुम दाखाल खालामो, जाय हौवाया जौ सेरेब लोंनानै गावनि बिसि फिसायखौ बुख्रुब सुख्रुब खालामो आरो मोजां रोखोमै जाहोआ लोंहोआ, बेबायदि खेत्रआवबो जानो हागौ सोरनिबा हिन्जावा दुखु मोननानै आरो गुबुन हौवाजों खारफालाङो बा गुबुन हौवानि साहारा लानो गोनां जायो। बेफोरबायदि खेत्रखौ लोगोफोरजों बयबो गोग्गो सोलोंथाइ लानायनि गेजेरजोंसो बेफोर जाथायफोरखौ जोङो फोजोबनो हागोन लोगोफोर। बिदिब्ला आसा खालामो लोगो नोंथांमोना बयबो गोग्गो सोलोंथाइ ला, गावनि आथिङाव गसंनो नाजा। नोंथाङा गैथ्राब्लाबो, सरकारि साख्रि मोनाब्लाबो दिनैनि दिनाव बोरमा फिसिनानै, दाउ फिसिनानै, बोरमा फार्म, दाउ फार्म, अमा फार्म, बेबायदिनो गोबां राहा लामा लानानै जोङो संसारखौ मोजाङै जालांनो हायो लोगोफोर। जोंनि इन्डिया बा जोंनि वार्ल्डनि खोथाखौनो सानना नायोब्ला जों माने सरकारि साख्रिनि अनगायै जोंनो जायखौ बुङो सेल्फ एमप्लयड बा एन्टारप्रेनियर, बेखौ खालामनानै जानायासो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन खोथा लोगोफोर। मानोना सरकारि साख्रि मोननाया बयनिबो थाखाय सम्भब नङा, बा सरकाराबो इसेबां हानायमानि लाइमोनफोरनो साख्रि होजोबनो हानाया सम्भब खोथा नङा। बेखायनो लोगो नोंथांमोना हाबा जायैनि सिगाङाव गावनि फाइनान्सियेल बेकग्राउन्डफोरखौ मजबुत खालामनो नाजानांगोन लोगोफोर। नोंथाङा फरायनो जुदि नागारबाय, सोरबा हायार सेकेन्डारि पास खालामनानै, सोरबा ग्रेजुवेट खालामनानै जुदि नोंथाङा फरायनो नागारबाय, नोंथाङा मोजां कर्सफोरखौ लानो हायो, जेरै एडिटिं कर्स, बेबायदिनो गोबां सानथ्र'हायै कर्सफोर दङ लोगो। बेफोर कर्सफोरखौ लानानै नोंथाङा बेफोरनि गेजेरजों मोजां जब, प्राइभेट जबफोरावबो नोंथाङा साख्रि मोननो हायो लोगोफोर। बिदिब्ला गिबियावनो जाहैबाय नोंथाङा उन्दै बैसोआवनो बेबायदि हाबा जानायनिफ्राय गावखौनो गाव हमथानाय लाखिनांगोन। नोङो जुदि बेफोरबायदि कर्सखौ लायाखैब्लाबो नोंनाव मोनसे अपसन थायो, बेनो जाहैबाय लोगो नोंथांमोना फैसा खामायनो थाङो, अके, फैसा खामाय, बेंगालरावनो थां बा केरेलायावनो थां, जिखुनु जेरावखि थाङा मानो नोंथाङा फैसा खामायनानै लाबो आरो बैफोर फैसाखौ
मोजां खामानियाव इनभेस्ट खालाम, अमा फार्म, दाउ फार्म, बेबायदि मोसौ फार्म बायदिसिना मोजां खामानियाव नोंथाङा बै फैसाखौ बुथुमना लाना फैनानै इनभेस्ट खालामनानै न'आवनो थानानै मोजां माने गावनि फाइनान्सियेल बेकग्राउन्डखौ मोजां खालामनो नाजा। जेब्ला फाइनान्सियेल बेकग्राउन्डआ मोजां जायो अब्ला नोङो जाय सिख्लाखौ मोजां मोनो बा जायजों रादाय खालामो बेजों मोजाङै हाबा जानानै न'आव थानानै मोजां संसार मोनजागोन। नङाबा लोगोफोर दिनै आं सोरबा सिख्लाखौ हाबा लानानै जुदि गाबोननो आं बेंगालराव खामानि मावनो थाहैनो गोनां जायोब्ला अब्ला बै खेत्रआव जोंनि नैबे सासेया गुबुन सासेनि हिन्जावखौ लाना खारनाय, गुबुना गुबुननि हौवाखौ लाना खारनाय, बे खेत्रआ लोगोफोर मालाब्लाबो खमायनो हानाय नङा। बै थासारिनिफ्राय लोगोफोरजों मालाब्लाबो बारग'नो हानाय नङा। बेखायनो लोगोफोर नोंथाङा हाबा जाखांनायनि उनाव साननाङा जे हाबा जाखांनानैसो खामायगोन, हाबा जाखांनानै बेंगालराव केरेलायाव खामायनो थांगोन, बेबायदि सानोब्ला लोगोफोर बे जाथाया जोंनिफ्राय मालाबाबो जानगारनाय नङा लोगोफोर। जै बर' हारि।